खुलुमबाय दे बयखौबो दिनै बे 14 चिरांदुवार समस्तियाव हाग्रामा महिलारि सारा गावनो बिजाथि बे 2025 नि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थिनि बिथाङा गावनो बे समस्तिनि बिजाथि बिदिनो नैबे थुक्राझार प्राइमारियाबो 14 चिरांदुवाराव गोलैनाय बे हिसाबै बिथाङा बेहाय सफैदों आरो थांखिया बेनो जोंनि गेजेराव बिसायख'थि देरहानायाल' गिदिर खोथा नङा देरहानायथ' देरहाखागोन आरो जोङो दिनै जे नुदों प्रमद बर'नि इनाय खामानि मावनाय थगायनाय बयबो रायजो राजाखौ थगायनाय जेबो उन्नति जानो हायै बरन्स जोंनि 6 सिडिउलनि जे गोहोफोर दंमोन बेखौ स्क्रेप खालामनायनि जे पलिसिजों ओंखारदों बेनिखायनो दिनै जोङो बिपिएफ दोलोनि जानानै बयबो रायजो राजानि सायाव खाथियाव फैदों आरो हाग्रामा सारा स्वयं गावनो फैदों फैनायानो थांखिया बेनो जे जों बयबो ज' थालायनांगौ खौसेथि जों थानांगौ आरो जों बे बिटिसि ओनसोलखौ 6 सिडिउलनि गोहोजों जे बिटिसिखौ मोनदों बिनि गेजेरजों बिनि जौगाखांनायखौ लाबोनांगौ बिटिसिखौ बासायनांगौ आरो बेहाय थानाय गासिबो हारि माहारि जेसेबां धोरोमनि दं मानो जयेन थालायनानै बिनि जौगाखांनायखौ लाबोनांगौ। चन्दन ब्रह्मआ मैया गरेस्वराव थांनानै हाग्रामा महिलारिखौ गावनि बिजाबावबो आरो नैबे 14 चिरांदुवाराव 10,000 फारागथियाव जेनगोन गावसोरजों होनना बुंदों थारैनो बिदि जामारगोन नामा चन्दन ब्रह्म बुंनाया? राजनितियाव बे इलेक्सन समाव डाइलगखौ गोबां मारियो चन्दन ब्रह्मआनो जाथों बा खाम्फा बरगयारि बिथाङानो जाथों थांनाय 2020 सनाव बिसायख'थिफ्राव प्रमद बर'नि हेंथायै जेसेबां बाथ्रा बुंबोदोंमोन बेफोरथ' रेकर्डआव दङ दाथ' रेकर्ड जाजोबो जोंनि समावसो गैयामोन ओमफ्राय दानि नैबे ढौ जे मोनसे ढौ फैदों बिपिएफखौ लानानै जे रायजो राजाफ्रा सारा बिटिसिनि रायजो राजाफ्रा जि फोथायनाय फैदों बिनि खारनानो जाहैबाय प्रमद बर'नि थगायनाय न'खर न'खर साख्रि होगोन होननानै होआखिसै बिमा माहारिनो 75,000 होगोन होनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो बेखौबो होआखिसै साख्रियाबो जायाखिसै गासिबो थगायजोबनाय सानफ्रामबो थगायनाय खालि सानफ्रामबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जे सरकार दादोंमोन 17 बोसोर बे 17 बोसोरखौनो माने सिरि मोननायनिफ्रायनो सिखारजेननायनिफ्रायनो बिथांमोना रायजोनि सिगाङाव बुङो हयथ' सिमाङावबो गोब्राब मोनदां दा बेखौ लानानै जेरैबायदि ढौ मोनसे फैदों आरो जों दा नुदों जेरैबायदि ढौआ फैदों इउपिपिएलनि रिजेक्टनेसन होनायफोरखौबो जों नुदों आरो बिथांमोनहा बिजाथि सायख'नायावबो जेरावबो गन्दगल दावराव दावसिखौ जों नुदों एकदमबारे फ्लेग सावलायलायनाय अफिस बुख्रुबलायनायखौ नुदों बे ढौ फैनायनि गेजेराव जे चन्दन ब्रह्म बिथांनि बुंनाय बाथ्राया जे सैथो बेखौ रायजो राजाफ्रा गनायनाय नङा। नैबे समस्तियाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ इउपिपिएलनिफ्राय रिजायन गावनो निजा केन्डिडेट हिसाबै होबाय नोंथांमोननि थाखाय लाब जागोन ना माबा मोनसे खहा जानो हागौ बियो? आङो डक्टर सांग्रां ब्रह्मनि फारसे आंहा मोजां साननाय दङ बिथाङा दिनै गावनि दोलोजों नासयजानानै एखेबारे मैयासो फैनाय सासे केन्डिडेट खाम्फा बरगयारि बिथांखौ होनायाव बे साभाबिक खुद्रिनाया खारन बिथांमोनहा जाहैबाय सिगांनिफ्रायनो बै पिसिडिआर समनिफ्रायनो दोलोखौ लाखिबोदों समस्तिखौ बासायबोदों बे बेलायाव हठात फैनाय माने बिराद गिदिर पावारजों फैगोन साननानै बिजाथि होनायाव दुखु मोनखागोन बे साभाबिक आरो दिनै सांग्राङा जे बिपिएफखौ खहा खालामगोन आं बेखौ नुवाखै मानो होनोबा थांनाय मार्च मासनि 20 तारिखनिफ्रायनो बे 14 चिराङाव आं गिदिंगासिनो दङ बेहाय जेरैबायदि बिपिएफनि ढौआ बिपिएफनि दङ गायाखै खाम्फासारजों सासे सानै थांदोंबाबो फैफिनदों खाम्फासारजों रावबो थांफायाखै बरन्स फेरेंगानि जे अयथासार बे ओनसोलाव फेरेंगाया बिथांखौ थांनाय बाराव 2020आव देरहाहोदोंमोन रायजोफ्रानो आरो बिथाङा सासे इएममोन पावारफुल इएममोन आरो बिथाङा एनडिबिनिफ्राय फैनाय बिदि हिसाबै बिथांनि सायाव फोथायनाय दंमोन जिहेतु मोनसे संगठननिफ्राय फैनाय आफादनिफ्राय फैनाय रायजोनि खामानि मावगोनखौ फोथायनाय दंमोन नाथाय फेरेंगाया जेरैबायदि रायजोनि मोनसेबो मावाखिसै बरन्स बिनि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनायफ्रा गालखाब गैयै राव बुंनायफ्रा रायजोफोरनि गोसोआव जोबोरैनो दुखु होदों जायनि थाखाय बिथाङा बर'नि रावै गाज्रि रावै आंबो बुंफ्लांगोन बुंनांगोन खिबुआव खिलानां खारबाबो आग्रह मोनाखिसै फेरेंगाया दा बे बेलायाव फेरेंगाजों थानाय बिसा ग्रुपिजिम जाखाबायमोन सांग्रांजों आरो फेरेंगाजों दा फेरेंगानि ग्रुपनिया इउपिपिएलब्लाबो सांग्रांजों गैया बरन्स सानफ्रामबो बिपिएफआव जयेन जागासिनो दङ आंनो इतिमध्य बे कयेक मासनि गेजेराव 500 जननिबो बारा महिलाफोरखौ आं जयनिं खालामखाबाय आरो दिनै 18 जन जयनिं जादों आरो मिथिनो मोनबावदों साननैसोनि उनाव 1000 जन माने 1000 जन जयेन जागोन बेथ' जोंनि बिपिएफनि नङाना बेथ' इउपिपिएलनिफ्रायनो फैदों बे बेलायाव माने डक्टर सांग्रां ब्रह्मआ जे बिपिएफखौ खहा खालामगोन आं बेखौ नुवाखै माने
दा दुखुनांथावा बेसो एथ' गोबाव समनिफ्राय जायखौ जों मान मर्यादा होनानै डिपुटि चिफ बानायबोदोंमोन सनमान सहकारै हाग्रामा महिलारि बिथांनि अबस्था गाज्रि आरोखि बिथाङा ओरैबायदि ओंखारनो हायै बायदि अबस्थायाव दिनैबो दङ दा बिथांनि थाखाय एसे गाज्रि सांग्राङाबो जोंखौ खोथि खालामनो हानाय नङा